दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जोङो दिनै बाराङाबारिनि थागिबि लहित बसुमतारी लुकास बसुमतारी बिथांनि न'आव फैदों आरो बिथाङा थांनाय 22 बोसोर मिशनारियाव खामानि मावदोंमोन आरो मिशनारि धोरोमखौ ग्रहण खालामना लादोंमोन आरो थिग बेबायदि बर'नि गुबै धोरोम बाथौ धोरोमाव बिथाङा थांनाय बैसागो फोरबोआव बाथौखौ गायसनना लाफिनदों आरो बेखौनो लानानै बे गामियाव गोबां दान्थे बिदिन्थि जालायबाय थादों। मानो होनब्ला बिथांनि न'आव हाबोब्ला 5,000 जुरिमाना होनांगौ आरो बिथाङा गामिनिफ्राय बयकट जानांगौ बेबायदि मोनसे आयेन दादों, जायनि जाहोनाव बिथाङा गोबां अलखदाव गोग्लैनानै दङमोन आरो बेनिखायनो सालबारि जिल्ला आरो दुलाराय बाथौ गौथुम आरो माखासे दिनै हिन्दु समाजनि अर्गानाइजेसनफोरा फैनानै बिथांखौ खबर लाफैदों आरो जोंबो खबर लाफैदों। दिनै सानजा बाक्सा सालबारि जिल्ला बिथांमोनाबो फैदों। दा बेनिखायनो दिनै जोङो रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायनो सानदों, जाबायदि ससियेल मिडियाफोराव ओंखारदों आरो बियो गासैबो सैथोआनो आरो बे सैथोआ नाथाय दिनै बर' समाजखौ मोनसे गोरोन्थि बा भुल पन्थाजों लांनो नागिरदों। मानो होनब्ला दिनै धोरोमारि आफाद हिसाबै गावनि आंगो धोरोमखौ बजबना लानायाव दिनै सोरनिबा बानसावनाय बा फान्दायनायाव दिनै बै हाबफैयोब्ला खौरां लाफैयोबा भागि बंसफोरानो फैयोब्ला 5,000 होनांगौ होननाय बाथ्राफोरा बेथ' बेसे गनायजाथावना। मानो होनब्ला जों आयेनखौ जों गावनो दाना लानो हाया। मानो होनबा दिनै 5,000 सासे मानसिनिफ्राय जोङो बोखाङोब्ला जोङो बेसे गनायजाथावना बेखौ जोंनि आखायावथ' गैया। प्रशासनिक सिस्टेमजों जेरैबायदिहाय मावलाङो बे प्रशासनिकआसो खालामनो हायो। नाथाय दिनै प्रशासनिक सिस्टेमखौ जोंनि गामियारि ओनसोलाव रायजो जाबोनाय हिसाबै दा बियो बेसे गनायजाथावना आरो बेखौनो जोंनि बर' ससाइटिनि गेजेराव बेनो दुखुनांथावना जादों। मानो होनोब्ला जोङो दिनै धोरोमारि बाथ्रानि सावरायनायफोराव जे जोङो बे फाइन लालायनाय थांलाया फैलाया होननानै जों गेरेमसा बर' माहारि दानांगौ होननानै बाथ्रा बुंनायफोरा जों गासिबो नंखायजोब नामा? जे धोरोमारिनि गेजेराव जोङो गावजों गावनो दिनै बाथौ धोरोमा दिनै बर'नि गुबै धोरोम, बे बर'नि गुबै धोरोमखौ आजावना लानायावबो जोङो बायजोनिफ्राय फैनानै जोंनि भारतबर्षआव जोङो थागिबि हिसाबै जोङो जुदि जोङो खृष्टान धोरोमखौ ग्रहण खालामनायनि उनाव जों आरो बिथांमोना जुदि बाथौ धोरोम ग्रहण खालामफिननायाव बिथांमोना जे बेबायदि बेबस्था लालायनानै जोंखौ गामिनिफ्राय बन्सित खालामलायनो ओंखारोब्ला बे जोंनि बर' माहारिनि थाखाय जोबोरै दुखुनांथावना। आं सानो बा दुलाराय बाथौ गौथुमा सानो जे दिनै खृष्टान समाजावबो बेबायदि सोरनिबा न'आव थांब्ला सोरनिबा हाबा हुखा जाब्ला बेबायदि निति नेम गैया होननानै सानो। मानो होनबा बिथांमोनाबो खृष्टान धोरोमनि जिखिना बाथ्राखौ लानानै बिथांमोना बाथ्रा बांसावदों, बे बाथ्राया दिनै बिथांमोनाबो सैथोआव फैदों। मानो होनबा बिथांमोनाबो सावरायदों आरो बे गामियाव जोंनि बर' रायजो राजा बिथांमोनानो प्राय 60 घरनि खाथियाव न'खर दङ। बिथांमोना एखे लेगे थांलाय फैलाय ओंखाम जायोमोन, हाबा हुखाफोराव ज' थायोमोन आरो दिनै बिथांमोननि गामियाव मोनसे गाज्रि मोनसे थासारि परिबेसा फैदों आरो बेखौ मोजां थासारि लाबोफिननो थाखाय बिथांमोननि ससाइटियाबो बेखौ सावरायनानै थिग खालामफिननो हानाय जाथों। बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्रायबो सारा बर' रायजो राजाफोरनि सायाव हगारनाय जादों। मानो होनब्ला सोरबा सासेखौ दिनै बिथांमोननि न'खराव जुदि हाबोब्ला बेबायदि 5,000 दाय दन्दनि खालामनायाथ' जोबोद गाज्रि जादों। बिथांमोननि न'खरा दुखु फोरमायदों। मानो होनोब्ला जे बिथांमोननि बिमा बिफा बिदा फंबायफोरानो फैनो हाला, फैयोब्लानो फाइन होनांगौ, बे मोनसे गाज्रि परिबेसाव फैदों। बेनिखायनो जोङो
जायफोरा बे नीति नेमखौ खालामनानै लादों बे नाथाय आयेननि अपराध खालामदों नाथाय बिथांमोना बेबायदि खालामबाय थायोब्ला आयेननि काटगरायाव मोनसे समावबाबो सिखांनांगोन बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गासै बर' माहारिखौनो खावलायदों जाहाथे बै न'खराव जाहाथे थांलाय फैलाय बे गासै सिगांनि बायदि थांलाय फैलाय खालामनो हायो धोरोमा नों गावनि आंगो धोरोमखौ नों आजावना लानायाव जेबो अपराध जायाखै आरो बेखौ जोङो बिथांमोनखौ जों आजावनासो लानांगोन मानो होनब्ला दिनै बर'नि गुबै धोरोमानो बाथौ धोरोम आरो बाथौ धोरोमजोंनो दिनै बर' माहारिया दिनै सिनायथि मोनदों आरो बेनि थाखायनो जुदि बिथांमोना बुंनो नागिरदोंबा बे अपराध जादों होननानै बिथ' दिनै बर' माहारिनि गेजेराव मोनसे गाज्रि परिबेसाव लाबोफिनगोन आरो बेनिखायनो जों गासैबो गोसो मेलेमजों सानलायनानै जाहाथे बे लुकास बसुमतारिनि न'खराव आगोलनि बायदि थांलाय फैलाय खालामफिननो हानाय नैबे समाजा रायज्लायनानै थि खालामफिननांगोन बेनिखायनो आं खुलुमनानै गासैखौबो जोङो आखाइ खबजोबनानै खुलुमहरदों बे जाहाथे सिगांनि परिबेसाव